गिबि गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरखौ फिन खनसेबाव आङो गंग्लायै खुलुमहरनाय थाबाय। लोगोसे आंनि चेनेलाव जायफोर बिथांमोना गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सापर्ट खालामलां। नोंखौ आन्दोआव थाखुमानानै जायफोर मिनिखुमादों, नोंखौ आन्दोआव थाखुमानानै जायफोर रायखुमादों, बैफोर आन्दोआव थाखुमानानै मिनिखुमाग्रा रायखुमाग्रा मानसिफोरखौ नोङो नुबाबो नुयै बायदि जानानै था। बैसोरनि रावखौ खोनाबाबो खोनायै बायदि नों जानानै था। बैसोरो जाय जायगायाव थानानै नोंखौ रायखुमादों, नोंखौ मिनिखुमादों, बिसोरो थैजासिम बे जायगायावनो थानानै गावनि जिउखौ फोजोबलांनांगोन। बिसोर जेब्लाबो दावगानो हाया। लोगोसे नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ निउसनि गेजेरजों जे कारिगावआव जोंहा मोनसे गोदान गेट जानो थांगासिनो दं। नोंथांमोना मिथिखाबायबो जानांगौ। नाथाय अब्लाबो आं बे गोदानै जानो गोनां गेटनि सायाव बिटिआरनि दानि CM प्रमद बर' सार बिथाङा बुंनाय फंनैसो बिबुंथिखौ आङो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानदों। बिबुंथि लाखिनाय भिडिअसनि कमेन्ट बक्सआव सोर सोर माबायदि कमेन्ट्स हरदों, बैफोर कमेन्ट्सफोरनि गेजेराव आं मोननैसो कमेन्ट्सफोरखौ केपचार खालामनानै नोंथांमोननि सेराव शेयार खालामना डिसकास खालामनोसो फैदों आङो। मिथिबाय? बेसो आंनि दिनैनि बे भिडिअनि गुबै थांखिया। मा बिबुंथि होदों नोंथांमोना गिबियाव बेखौ खोनासंना लाग्रोदो। बेनि उनावहाय जोङो हेडक्वार्टार बड'लेण्डर हेडक्वार्टार ইয়াৰ মূল এন্ট্ৰেন্স কাৰিগাঁৱত এটা ডিজাইন গেট এটা তৈয়াৰ কৰা হৈছে, থিমেটিক গেট। আৰু সেই গেটটো নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হৈছে। আজিৰ পিছতে এই গেটটো নিৰ্মাণ কৰা হ'ব। আৰু মেক্সিমাম 12ৰ পৰা 14 মান্থৰ ভিতৰত এই গেটটো নিৰ্মাণ কৰি ওলাব বুলি আমাক ডিজাইনাৰে কৈছে। চ' সেইকাৰণে কিছুমান ভূমিৰ কাৰণে কিছুমান সমস্যা আছিলে, গতিকে সেই সমস্যাটো সমাধান হৈ গ'ল। ইয়াৰ কাৰণে আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ল। এই নেশ্যনেল হাইৱে দি 31 নম্বৰ নেশ্যনেল হাইৱে দি বিভিন্ন দেশ বিদেশৰ মানুহ যোৱা অহা কৰে। চ' সকলো গম পায় যে কোকৰাঝাৰটো আমাৰ হেডকোৱাৰ্টাৰ হয়। কিন্তু আজি এই থিমেটিক গেটটো বা ডিজাইন গেটটো হৈ যোৱাৰ পিছত আৰু ভালকৈ এই অঞ্চলৰ মানুহে বা আমাৰ দেশ বিদেশৰ পৰা অহা মানুহে গম পাব যে বিটিআৰৰ হেডকোৱাৰ্টাৰ কোকৰাঝাৰটো, ইয়াৰ এণ্ট্ৰেঞ্চটো এইটোৱে হয়। আৰু এইটো খুব সুন্দৰ এটা ডিজাইন কৰা হৈছে। যেতিয়া সাজি ওলোৱা হ'ব তেতিয়া সকলো ভাল পাব। আৰু ইয়াৰ লগতে ইয়াৰ পূবফালে যিখিনি ভূমি আছে, এই ভূমিত আমি আৰু অলপ প্লেনিং কৰিছোঁ। তাত কিছুমান আমাৰ এটা ডাঙৰ গল্ডেন লেংগুৰ, যিহেতু এইটো ইনডেঞ্জাৰ স্পেচিছ হয় আৰু অকল বড়োলেণ্ডতে পায়, সেইকাৰণে গল্ডেন লেংগুৰৰ এটা ডিজাইন এটা বনাই আছোঁ তাত। আৰু আমাৰ ইয়াত আছে আমাৰ যিটো বিভিন্ন বড়োৰ হিষ্ট্ৰিকেল মনুমেণ্টবিলাক আছে, যিবিলাক ডিছপ্লে কৰা হোৱা নাই বা এই ডিজাইনবিলাক ৰখা হোৱা নাই। সেইকাৰণে ইয়াত বীৰ দৈমালুৰ যিটো প্ৰতিমূৰ্তি আছে, সেইটোও আমি ডাঙৰকৈ সজোৱাৰ কাৰণে চিন্তা কৰিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে চিকনা জহলাওৰো আৰু এটা মূৰ্তি বা ষ্টেচু এটা বনোৱাৰ কাৰণে আমি চিন্তা কৰা হৈছে। গতিকে বিটিআৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যে কোকৰাঝাৰ হেডকোৱাৰ্টাৰ হিচাপে ইয়াৰ সজাই বৰাই খুব সুন্দৰ কৰাটো আমি অলপ গুৰুত্ব দিছোঁ। আৰু মই ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ যে যোৱা বছৰ ইণ্ডিয়ান আৰ্মি আমাৰ ইয়াতে 132তম দূৰণ কাপ ইয়াত আয়োজন কৰিছিলে। আৰু এই বছৰো আমাৰ ইয়াতে 133তম দূৰণ কাপ ইয়াত হ'বলৈ গৈ আছে। আৰু এইবাৰ আমাৰ কোৱাৰ্টাৰ ফাইনেললৈকে হ'ব ইয়াতে, আৰু নেক্সট বাৰত ছেমি ফাইনেললৈকে হ'ব। আৰু তেখেতসকলৰ লগত আমি কথা পাতিছিলোঁ, আৰু তেখেতসকলে আমাক অতি শীঘ্ৰে এটা যুদ্ধত ব্যৱহাৰ কৰা কামান এটা দিব আৰু টপ এটা দিব। সেইটোকো আমি ছেক্ৰেটাৰিয়েটৰ ওচৰতে ধুনীয়াকৈ সজোৱাৰ কাৰণে এটা জেগা বনাই আছোঁ। গতিকে কোকৰাঝাৰখন সজাই বৰাই ইয়াত অহা ৰাইজৰ কাৰণে এণ্টাৰটেইনমেণ্ট প্লাছ ইয়াত আহি যাতে ভাল পায়, এটা গুড ফিলিংছ এটা আহে, ইয়াৰ কাৰণে কিছুমান কাম হাতত লৈছোঁ। जों बबेबा मोनसे निउस साइटआव निउस नुयोब्ला बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव गावजों गावनो नांलायहैबाय थानाय बायदिसिना रोखोमनि कमेन्ट हरनाय नुनो मोनो। आरो कमेन्ट बक्सआव ओरैबायदि मानसि दङ, माने गावजों गावनो नांलायलायबाय थायो कमेन्ट बक्स सिङाव, रावबो माने केयार लाया आरोना। माने बिसोर मा खालामो मिथिगौ ना, कमेन्ट बक्सआव हाबनानै सोरनिबा कमेन्टखौ माने नुफ्लांबाय, रागा जोंबाय, बैखौ राहरबाय, बैबोथ' आरो सिरि थाला नङा होमबा, बैबो होहरबाय। कमेन्ट बक्सआव ओरैबायदि दावराव जानानै थाबाय थायो मिथिगौ ना रायजो राजाफोर, नोंथांमोना मालाबा मोजां चेक खालामदै कमेन्ट बक्सआव माबायदि दावराव जालायबाय थायो।
ना बिसोरनि कमेन्टखौ बै CM नायो ना बै EM नायो ना बै MLA नायो नाथाय बिसोर कमेन्ट सिङाव दावराव जालायबाय थायो दा बै भिडिअनि कमेन्ट बक्सआव सासे मानसि कमेन्ट्स हरदों आरोना बिराद फानि कमेन्ट्स बियो खिन्थु फारसेथिं साननो थांब्ला माने एसे माने सिरियास बारो ना बे कमेन्ट्सखौ आं फरायथिनानि गेट डि की हबो फिक्स पे जब बिलाकर सेलारि टू दिया दा जाय मानसिया बे कमेन्ट्सखौ बे भिडिअनि गेजेराव हरदों बिथांनि कमेन्ट्सखौ सोर नायगोन बिथांनि कमेन्ट्सनि फिननायखौ सोर होगोन नङा होमबा बेनिफ्राय सासे मा लिरदों मिथिगौना जोंनि गामिनि लामाखौ बानायना होग्रोदो सार थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा जाथारदो हाब्रुआनो हान्थुसे जाखायो न'निफ्रायनो ओंखारनो हाया जानानै दं दा बेफोरबायदि प्रब्लेमखौ बबेबा मोनसे भिडिअनि कमेन्ट बक्स सिङाव हरनानै जेबो मुलाम्फा जाया ब्रादार नाथाय नोंथांनि बे प्रब्लेमा बे भिडिअनि कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों सल्भ जाया हायोब्ला नोंथाङा मा खालाम नोंथांनि एरियानि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि माखासे लिडार्सफोरनो नोंथाङा बे बाथ्राखौ शेयार खालाम अब्ला साबसिन जागोनखौ आं नुहुरो आरोना बेखिनि फैसाजों रायजो राजानि खामानि मावना होग्रोब्ला साबसिन जागौमोन गेटखौ उनावबो बानाय जायो दा बिथांनि कमेन्ट सायाव नोंथांमोनाबो एसे बिजिरलायदो बेनिफ्राय सासे लिरहरदों मा बड'लेण्डआव बर' बुं अके बेनि गेजेराव मोनसे कमेन्ट्सआ जाहैबाय मा रायजो राजाफोर BTCआ जेबो फिक्स सिमा गैया बाल गैया मानो वेलकाम गेट नांगौ वेलकाम गेटखौ बबे बायदियाव बानायो मिथिगौ ना होननानै बिथां सोरबा सासे लिरहरबावबाय दा बिथांनि कमेन्टनि सायाव नोंथांमोनाबो एसे अपिनियन हरलायदो ओमफ्राय सासेया मा बुंहरदों मिथिबाय खनले मोनफ्रोमबो बाथ्रानि आगोल खोनानायाव गाज्रि खोनायोलै सार माने फंफ्रोमबो बाथ्रा बुंनायनि सिगाङाव माने बेफोरबायदि होनबाय थानायखौ बिथाङा माने खोनासंनो बायोनो बिथांनि गोसोनि बाथ्राखौ बिथाङा बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदों गाज्रि नङा मोजांनि बाथ्रा बयहाबो मोनथाय दङ बेकार जानानै थानाय लाइमोनफोरखौ मा खालामनो सानखो बेनि जेबो राहा दिहुनना होला नामा बे कमेन्टनि सायाव आं बे बाथ्राखौसो बुंनो सानगोन मा जाखिनि लाइमोनफोरा दिनैनि समाव बेकार दं बैफोर लाइमोनफोरा सोरबा CM नि सोरबा EM नि सोरबा MLA नि लामा नायनानै निजिनि समफोरखौ बरबाद दा खालामना ला बेखायनो आंनि बायदिब्ला जायखिजाया बबेबा मोनसे मोजां खामानियाव नोंथांमोना एंगेज जानानै थानाया साबसिन बेखौ आं नुहुरो बे सैमानि फिसाया बर' दा रायलायथोंनो जाय बिथाङानोखि बेफोरबायदि कमेन्ट्स लिरहरदों बिथाङा फार्स्ट अफ अल गावखौनो गाव एसे सुद्रायनो नाजाग्रो लोगोसे थाखानाय जोंनि बर'नि जेसेबांखिनि लिडार्सफोर दं सनमान होनो सोलोंदै अदालगुरि डिस्ट्रिक्ट न 37 धोनस्रि कन्स्टिट्युएन्सि BTC खाइजामाटी VCDC भिलेज बालावगुरि नम्बर 1 जरफुख्रि BTR गभर्नमेन्ट प्लिज हेल्प एन्ड टेक प्रपार एक्शन बिथाङा बे फट'खौ केपचार खालामनानै कमेन्ट्स हरदों दा बिथांनि कमेन्ट्सनि सायाव सोर लिडारा नोजोर होगोन बै एरियानि थाखानाय जाखिनि पलिटिकेल लेभेलनि लिडार्सफोरनि सामसागिरि सेलाबिलाफोरा माने नायसनाखै आरो नुबाबो थारमाने इम्पर्टेन्ट होआखै आरोना जोंहा बयहाबो मोनथाय दं सोरबा CM सोरबा EM सोरबा MLA MP नाव थोंजोङै थांनानै बाथ्रा बुंहैनो हानाय बेखायनो बेफोरबायदि गावबा गावनि प्रब्लेमखौ ससियेल मिडियानि बबेबा मोनसे भिडिअसनि कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों शेयार खालामलायबाय थायालासिनो नोंथाङा हायोब्ला रावनिबो लामा नायालाबासिनो गाव हारसिंनो थोंजोङै थांनानै नोंथांनि प्रब्लेमखौ शेयार खालामहै आरो नोंथांनि प्रब्लेमखौ जुदि इम्पर्टेन्स होआ बायदिबा जोंथ' रायजो राजाफोर दं नङा होमबा नोंथाङा नोंथांनि प्रब्लेमखौ रायजो राजानि गेजेराव मोनसे ससियेल प्लेटफर्मनि गेजेराव नोंथाङा शेयार खालामनो हायो जों रायजो राजानि भट मोननानैसो बिथांमोना साफा साफा लिडार्स जानो हादों नङा होमबा बेखायनो बिथांमोना जों रायजो राजानि खोथाखौ खोनासंथारनांगौ जायो बेखायनो नोंथांमोना ओरैबायदि लिडार्सखौ सायख' जाय लिडार्सआनोखि एसेब्लाबो रायजो राजानि सुखु दुखुखौ खोनासङो बै लिडार्सखौसो नोंथाङा सायख' दान्दिसे समनि थाखाय बिदाय लाथ'लायबाय रायजोफोर दे